Hello everyone, welcome back to my new vlog. नोंथांमोन बयखौबो आंनि दिनैनि गोदान भिडिअनि गेजेरजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय जासिहरनाय थाबाय। दिनै आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों आरो आंनि भिडिअआ जाहैगोन आङो दिनैहाय नाजों थास' ओंख्रि संनो नागिरदों आरो नाखौबो दहायो फुङाव बायनानै लाखिबाय एनिफ्राय आरो थास'खौबो मियायो दखाननिफ्राय बायनानै लाबोबाय आरोना थ' आङो बेखौनो नोंथांमोनजों एसे भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनो सानदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन। बिदिब्ला नोंथांमोना आंजों लोगोसे नायफालांबाय थानो आङो दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै। गाइसमोन दिनै आङो माने बायजोआवनो संगोन आरोना बेवहाय माने अरदाब जाननानै आङोहाय बेवहाय संगोन आङो बनजों संगोन दिनै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना आङो दायो बेयाव माने सौखा बानायनोसै आरो सौखा बानायनो लाबोदों गाइसमोन। नै गाइसमोन आंनिया बिराद अरदाब बानायनानै ओंख्रि संगोन होनना बुंनाया बायजोआव बनजों दानियाबा नै जक्करसो जाबाय मिनि थावनासो जाबाय आंनिया अरदाबबो बानायस्लाबनो मोनदिया बेनिफ्राय बनजोंबो माने ओंख्रिखौहाय आङो संनो मोनदिया एकदमबारे थांनांगौ जाबाय आङो बेंनो फैनायहाय एथ' मोजां आङो इथा रोगानानै अरदाब बानायनानै आङो एथ' मोजां जायगाफोरखौ सिबलायलायबायमोन ओंख्रि संनो होननानै नै दा जेबो नंला दे मालाबा अरावहाय संनानै दिन्थिलायनोसै नोंथांमोननो नाखौथ' लाखिबाय दा सायनोसै मालाय हाथाय बाजारनिफ्राय लाबोदोंबा मालाय सायनानै साफा खालामहरखायो आरोना जोंनिया गामिनिफ्राय लाखियो नालाय गामि फाननो फैयो बेफोरफ्रा बेनिफ्रायसो लाखिबाय ओमफ्राय नोंनो सायबाय सायनानै साफा सुफा खालामना लानोसै आरो दायो एवफ्रामग्रोना लानोसै आरोना नाखौ दिनै आङो बे बायनाय थास'आलै मा थास' होनोथाय बेखौ मिन्थिला आङो बायनाय थास' आरो मिथिथे गामिनि हाग्रा बंग्रानि थास'आ नङा थास' बेदरा नङा मा थास' होनोथाय मिथिला आरोना थ' बिदि आं संगोन आरोना गोथाव जायो आरोना दाख्लै बावैबो खेबसे जाखांबायमोन जोंहा जाबाय सप्तासेसो जाबायमोन ओमफ्राय आङो भिडिअ बानायाखैमोन ओमफ्राय दिनैसो भिडिअ बानायनोसै दहायो ना एवफ्रामनाय सारायावनो आङो संखानोसै आरोना ओंख्रिखौ थाव हरबाय एसे नायाबो एवफ्रामना लाखांखाबाय बेथिं आरो गाइखेर फुदुंगासिनो न'नि गाइखेर मोसौनि नै बानलु गोरानखौ थाइसे होनोसै आरो थावआव बानलु गोराननि बेगरखौहाय एसे खामनानै मोनजाबा माने ओंख्रिफोरा जि मोदोमखायो गोथाव जायो सामब्राम गोजाखौबो हरनोसै सामब्राम गोजाखौबो हरखाबाय दा बेखौहाय एसे मोजाङै खामथाम जानो होनोसै आरोना दा बेवहाय आरो नै थास'खौबो हानानै लाबाय बियो बायनानै लाबोनायसो आरोना बे थास'आहाय माना जाबाथाय सामब्राम गोजायाबो ब्राउन कालारनि जाबाय बेनिफ्राय दायो आङो थास'खौहाय हरनोसै आरोना बेवहाय थास'खौ हरबाय जास्मिन एसे संख्रि हरनोसै बेखौबो एसे हरखाबाय आरोना हालदै संख्रि आङो खेबसेयावनो हरना लाखाबाय दा बेखौहाय मोनसे मोजाङै एवफ्रामना लाग्रोनोसै आरोना बिराद गोथाव जायो बे थास'जों ना संना जाबोला बिराद गोथाव मोनजायो आरो आङो मोजाङैनो एरबायना होनोसै आङो दायो थास' एवफ्रामनाया जाबाय आरोना बेवहाय आङो दै हरनोसै बेखिनिखौनो हरबाय आङो दैखौ बांद्राय रोसि खालामा एसे थेब खालामगोन आङो दा बेखौहाय आं एसे खोबनानै होलायनोसै मोजाङै रुइनो होनोसै आरोना आङो दा
माब्ला मोनखिजानि मायो मोजाङै गोदौ होआबा बेनिखायनो थिग गोदौ होखाबाय आं नै ओंख्रियाथ' बिराद गोदौगासिनो दङ या थास'आबो रुइबायनो बिराद मोजाङै रुइखाबाय आरो नाखौ आङो दायोसो हरनोसै बे गोदौबाय थानायाव आङो नाखौ हरबाय एसे फिसाबो दङ नाया बेखौबो हरखाबायलै आङो नै गाइसमोन बेयो बानलु सामब्राम जालुक जाब्रां होनानै देना लानाय आरो बेखौ आं हरखानोसै गोदौबाय थानायावनो बेफोरबायदि गोदौबाय थानायाव हरबाथाय बिराद टेस्ट जायो गिदिर नाखौ आङो मोननै मोनब्रैल'सो होबाय बाखिखिनि आङो फिसा फिसाखौनो होबाय बिराद फेन ओंखारदों गाइसमोन मानोबा ओंख्रिया दा गारनानै होगोन र' आङो फेनखौ एसे गोदौनो होबावनोसै आं दायो खोबनानै होनोसै आरो खेबसे नायनोसै गाइसमोन नै बिराद गोदौबाय थादों ओंख्रिया गोथाव जाखाबायहाय बे बोरैबा नुदों दे मानोबा खिन्थु रेलाव नायबा बिराद टेस्टि नुखादों आरो ना जारौ रौ ओमफ्राय बेयो केमेरायावबा मानो फुरदांस्रां नुदों मिथिला आरो आङो मानो बिदि जादों नैया गाइसमोन थास'आ जि मोजां रुइखादोलै ओंखाम जानो हायो बेफोरबायदिदो नायदों गाइसमोन आंनि ओंख्रिया मोनजोब्बाय आरोना बिराद गोथाव जाखादों गाइसमोन कालारखौहाय मबाइलाव एसे बोरैबा नुदों टेस्ट जाखादों आरो जानाबो नायखांबाय आं खेबसे बिराद गोथाव मोनजाखादों आंनि नाजों थास' ओंख्रि संनायखौ नोंथांमोना नायनानै माबायदि मोनदों मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर जायफोर बिथांमोना आंनि चेनेलावहाय दिनैसो गोदान फैदों अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै होगोन ना आसा थाबाय